तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा आसाम गभर्नमेन्ट जब्सआव नोंथांमोनाहाय गोबां एग्जाम लिरनो गोनां दङ, जेरै ग्रेड 3 ग्रेड 4 बिनिफ्राय DHS दङ, डाइरेक्ट दङ आरो लोगोसे आसाम पुलिसनि बागै अरेल टेस्ट एबा भाइभा टेस्टआव बोरै क्लियार खालामनो हागोन जोङो बिनि सायाव मोननैसो नोंथांमोनजोंहाय आपडेट लाना फैबावबाय। बेनो जाबाय आंनि बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव। दा जायफ्रा दासिमबो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना खालामना लानो हागोन बेबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो, लोगोसे एडुकेसन लेभेलनि आपडेट मोननो। दा जोंहाथ' आसाम पुलिसनि काट अफ फैबावनांगौ दङ, बेनो जाबाय कनस्टेबलाव आरो लोगोसे एपिआरआव। दा बेयाव भाइभा दङ एबा नाम्बार 5नि अरेल जागोन, बेयाव नोंथांमोना बोरै क्लियार खालामनो हागोन आरो लोगोसे माबादि टाइपनि सोंनाय जायो आरो लोगोसे बोरै नोंथांमोना भाइभाखौ इजि ट्रिक्सआव पास खालामनो हायो बिनि सायाव आंनि जि एक्सपिरियेन्स मोनबोनाय नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो आरो हानायसेबां शेयार खालाम, जाहाथे बयबो नोंथांमोना एडभान्स मिथियो जे मा टाइपनि कुइसन एबा नोंथांमोनखौहाय लानाय जायो टेस्ट। दा जायखिजाया गभर्नमेन्ट जबाव नोंथांमोना लास्ट सेसनाव मोनो, बेनो जाबाय लास्ट पार्टआव PI एबा पार्सनेल इन्टारभिउ नङाब्ला अरेल टेस्ट नोंथांमोनखौ लानाय जायो। आरो बे जाबाय ग्रेड वाइसआव लायो, ग्रेड 3 आलदा, ग्रेड 3 बा बबेबा पस्टआवहाय स्किल टेस्ट थायो आरो लोगोसे बबेयावबा अनलि PI एबा पार्सनेल इन्टारभिउ थायो। लोगोसे ग्रेड 4आव अरेल एबा भाइभा नोंथांमोनखौहाय लानाय जायो। जेरै नोंथांमोना वाक इन इन्टारभिउ होयोब्ला अनलि भाइभा टेस्ट एबा अरेल लानाय जायो, जाय टेस्टखौहाय अनलि फेस टु फेस नोंथांमोनखौ सोंनाय जायो आरो बेयावनो नोंथांमोना माखासे टाइमिंनि गेजेरजों नोंथांमोना एन्सारखौ होनांगौ जायो आरो नोंथांमोनखौहाय फाइनाल लिस्टआवहाय हरनाय जायो एबा सेलेक्टेड खालामनाय जायो। दा बिदिब्ला फैगौ खालामा जों थांगोन आसाम पुलिसनि पर्टेलाव गिबियावनो, मानोना गैथारलिया डेट आसाम पुलिसनिया, बेनो जाबाय भाइभा टेस्ट, जेराव नाम्बार 5नि जानाय जायो आरो लोगोसे DHS एग्जाम पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना गावगाबागाव नोंथांमोननि पस्ट लाइ पस्टआव स्किल टेस्ट एबा नोंथांमोननिया अरेल टेस्ट लानाय जागोन। स' बिदिब्ला गोबाव खालामा जों थांसै फैदो अफिशियेल साइटआव आसाम पुलिसनि। दायो लोगोफोर जों फैबाय आसाम पुलिसनि पर्टेलाव, बेयाव फैनानै एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामदो। बेनो जाबाय नोंथांमोननि साइक' टेस्टनि आरो बिनिफ्राय फिजिकेल टेस्ट SIनि बागै। दा नोंथांमोना जुलाइ दानावनो जायफ्रा पास जायो साफा SI आरो कामान्ड' जासिगोन नोंथांमोना। दा आंनिफ्राय गासैनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय, जाहाथे नोंथांमोननि रानिंआ मोजां जायो आरो साइक' टेस्टआ नोंथांमोना पास जानानै कामान्ड' जानो हायो। दा बिदिब्ला जोंहा आपकामिं फैनो गोनां बेनो जाबाय भाइभा एबा अरेल टेस्ट, जेराव नाम्बार 5 आरो बे नाम्बार 5आ दानि स्टेजआव जोबोर इम्परटेन्ट, मानोना काट अफआ गोजौ थांगासिनो दङ। दा बिनि थाखायनो माबा मोनसे काट अफ फैबावगोन नामा एबा सर्टलिस्ट खालामबावगोन नामा, दा बिनि सायाव डिटेल्स गैथ'वा, नाथाय फैनो हागौ काट अफ नोंथांमोननि APRआव आरो लोगोसे AB एन्ड UB कनस्टेबलाव। स' दानिया जियानो जा ग्रेड 4आनो जा ग्रेड 3आनो जा आसाम पुलिसानो जा अरेल टेस्टआव ओरैबायदि सोंगोन नोंथांमोनखौहाय साफा लिंहरगोन कल खालामनानै, डेट वाइसआव टाइमिं वाइसआव नोंथांमोना सहैनांगोन आरो बेयाव पेनेल 1, 2, 3 थायो, जेराव नोंथांमोननि अफिसार्स थागोन, इन्टारभिउआर जायनोखि नोंथांमोनखौ लागोन, इन्टारभिउ लागोन एबा अरेल टेस्ट लागोन। दा गिबियाव नोंथांमोना सोंदोंमोन ना गाननाय जोमनाया माबादि थांनांगौ, बेनो जाबाय नोंथांमोना फर्मेल ड्रेस गानोबा बेस्ट जायो, मानोना नोंथांमोननि स्टेन्डार्डखौ दिन्थिनाय जायो। जाहाथे नोंथांमोना जाय इन्टारभिउ लागोन नोंथांमोना बिथांमोनखौ इमप्रेस खालामनो हानाय बायदि नोंथांमोना गावनि रोंगौथि एबा स्मार्टनेसखौ नोंथांमोना दिन्थिनांगोन एबा श' खालामनो हानांगोन। दा बेखायनो नोंथांमोननिया जेब्ला नोंथांमोनखौ रुमाव लिंहरगोन अब्ला नोंथांमोननि माखासे पारमिसन थायो, मे आइ काम इन सार, बा नोंथांमोना हाबनो हागोन ना सार। जायखिजाया नोंथांनि सायाव जासिगोन बे सोंनाया जे नोंथांमोनाहाय बेखौहाय पारमिसनखौ जाहाथे लाग्रोयो। एन्ड नोंथांमोना जेब्ला अर्डार होयो जिरायनो अब्ला नोंथांमोना जिरायनांगोन आरो नोंथांमोनखौ जेबो बुङाब्ला नोंथांमोना गिबियाव दा जिराय। स' बे मोनसे ट्रिक्स जाबाय। स' दानिया अरेल टेस्टआव माबादि रोखोमनि लागोन नोंथांमोनखौहाय, दा फार्स्टआव सोंगोन नोंथांमोनखौहाय, बे मोनसे कमन लेंगुवेजखा, टेल मी एबाउट युवर सेल्फ। स' नोंथांमोननि इन्ट्र'डाक्सनखौ होनांगोन गिबियावनो। दा इन्ट्र'खौ बोरै होगोन, खायसे गोदान एसे लाजिनाय मोनो। दा आं बुंनो सानो नोंथांमोना गिबियावनो जेब्लायबो दा लाजि, आरो खनसे लाजिनाय लोगो लोगो नोंथांमोननि फैबाय थानाय भाइभाया मोजां जानाय नङा। बेखायनो नोंथांमोना स्मार्ट दिन्थिनांगोन जे नोंथांनि गासिबो एड्रेसखौ होनो हायो, जेरै सार माइ नेम इज बड' जब इनफो, आइ एम 30 years old एन्ड आइ एम फ्रम उदालगुरि डिस्ट्रिक्ट, पस्ट अफिस, पिन नाम्बार, PO नोंथांमोना होनलांबाय थानो हागोन। बे मोनसे कमन मोनसे इन्ट्र'। स' नोंथांमोना बेखौ होनखांनाय लोगो लोगो दसे नोंथांमोना रेस्ट मोनगोन। स' बिनिफ्राय नोंनि सायाव इन्टारभिउआरा नोंनि सायाव कुइसन सोंगोन आरो बे कुइसना ओरैबायदि सोंगोन जे आउट नलेज। स' नोंथांमोननि पस्ट लाइफ पस्टनि सायाव सोंगोन, ग्रेड 4 बा इजि जागोन, ग्रेड 3 बा एसे गोरा जायो। दा ग्रेड 3 होनाय लोगो लोगो माखासे कम्पिउटार नलेजबो रोंनांगौ जायो, जेरावनोखि नोंथांमोना कम्पिउटाराव खामानि मावनांगौ जायो। स' बेखौ आं दोनथ'बाय, बेखौ जों उनाव सावरायगोन नेक्स्ट भिडिअ'आव। स' बिनिफ्राय आसाम पुलिसनि सायाव एबा ग्रेड 4नि सायाव कमन जायो। दा बिदिब्ला नोंथांमोनाथ' इन्ट्र'खौ होखांबाय
आरो बे इन्ट्र'आव नोंथांमोना अफिसार्सखौहाय इमप्रेस खालामनांगोन नोंथांमोना मोजां रायलायनांगोन नोंथांमोननि भइस एन्ड लाउडा क्लियार जानांगोन जाहाथे नोंथांमोननि एन्सार होनायखौ रिप्लाइ होनायखौ जाहाथे बै इन्टारभिउ लाग्राया खोनाहैयो नङाब्ला बाइचान्स जुदि खोनायाब्ला नोंनि एन्सारा रंबो जानो हागौ राइटबाबो स' बेखौ नोंथांमोना गोसोआव लादो बे मोनसे नोंनि ट्रिक्स एबा इन्ट्र'नि बे मोनसे ट्रिक्स स' बिनिफ्राय स्टार्ट जासिगोन दानिया बयबो साफा इन्टारभिउआरा एबा लाग्रा अफिसारा नोंथांमोनखौ सोंसिगोन जे गावजों सावरायलायनानै सोर सोंग्रोयो बिनि सायाव सोंनाय जायो दा बेखौ नोंथांमोना मोजां खोनासंनांगौ फार्स्टआवनो नोंथांमोना कुइसनखौ मोजां खोनासंनांगौ एन्ड बाइचान्स जुदि नोंथाङा खोनायाखैब्ला अब्ला सरि सार टेल मी वान्स एगेन स' नोंथांमोना फिन खनसेबो सोंफिननो हायो जेबो नङा नोंथांमोना सोंफिननानै मोजां सोंनानै नोंथांमोना कुइसनखौ बुजिनानैसो एन्सारखौ होनांगौ नङाब्ला मोनसे हायाबानो गोबां लस जायो भाइभा टेस्टआव मानोना डाबल चान्स फैबाय थाया स' दानिया कुइसनखौ बेबादि टाइपनि सोंगोन जे नोंथांमोननि पस्टनि सायाव सोनारगोन आं बुंखादों इजि ट्रिक्सआव सोंगोन इजियाव सोंगोन ग्रेड 4 लेभेलाव आसाम पुलिसाव हु इज नन एज द फादार अफ इन्डिया स' नोंथांमोना एन्सारखौ अपसनाव मोननाय नङा सोंगोन जे इन्डियानि फादार होनना सोरखौ बुंनाय जायो लाइक नोंथांमोना महात्मा गान्धी नङा होमबा स' बेबायदि रोखोमनि आरो देन सेकेन्ड कुइसनाव दङ हाउ मेनि डिस्ट्रिक्ट्स आर देयार इन आसाम आसामाव मोनबेसे जिल्ला दङ बिनि सायाव सोंनो हागौ बा जास्ट बे मोनसे ट्रिक्स बे सोंथारगोन बे नङा एन्ड 3 नाम्बाराव बुंदों नेम द 2 स्किम्स अफ आसाम फाइनेन्सियेल एसिस्टेन्स स' जों मिथिगौ जेरै अरुण'दय स्किम अरुणधति गोल्ड स्किम थ' बेफोरनि सायावहाय अटल पेन्सन जायखिजाया नोंथांमोना स्किमनि सायाव एसे मिथिनाया मोजां स' बेनिफ्राय नोंथांमोना माखासे नलेज थानांगौ एक्सट्रा नलेज जेरै पलिटिक्सनि बागै हमना ला मिनिस्टारफोरनि नामखौ सोंनो हागौ पस्ट लाइ पस्टआव आरो लोगोसे आउट नलेज एन्ड नेसनेल एन्ड स्टेट जिअ'ग्राफि बिनि सायावबो सोंनो हागौ जेरै आसामाव मोनबेसे नेसनेल पार्क दङ ना स' बेफोरबायदि रोखोमनि इजि कुइसन सोंनाय जागोन आसाम पुलिसनि लेभेलाव बेनो जाबाय कनस्टेबल हिसाबै आरो लोगोसे ग्रेड 4 हिसाबै दा ग्रेड 3 होनोब्ला एसे गोरा टाइपनि कुइसन सोङो जि पस्टआव माने माखासे स्किल्सनि गोनां जायो जेरै कम्पिउटार नोंथांमोननि सायाव सोंनो हागौ जायनिखि नोंथांमोना जेब्ला PI सौहैयो आरो लोगोसे इन्डियाननि कारेन्ट एफेयार्सबो सोंनो हागौ आरो लोगोसे माखासे इन्डियान एबा पार्लियामेन्टनि मिनिस्टारफोरनि सायावबो MP फोरनि सायावबो सोंनो हागौ स' जायखिजाया आं बेयाव जास्ट एग्जाम्पल होबाय नोंथांमोना हमनो हाबाय बेबायदि रोखोमनि भाइभा टेस्ट लानाय जायो आरो बे भाइभा टेस्टआव नोंथांमोना जेब्लायबो दालाजि जेब्लायबो नोंथांमोना स्ट्रंलि एन्सारखौ होबानो जाबाय एसेबो लाजिनाङा एन्ड नोंथांमोनाहाय जाहाथे कुइसनखौ बुजिग्रोयो कुइसनखौ मोजां खोनासंबानो जाबाय एन्ड कुइसनखौ मोजां बुजियोबासो एन्सारखौ होनो हायो नङाब्ला जेबो जाया दा जायखिजाया दोलिया आं नोंथांमोननो नेक्स्टआव हानायसेबां आपडेटखौ लाबावगोन भाइभा टेस्टनि बागै आरो लोगोसे बे सिस्टेमावनो जाखायो भाइभा टेस्टआ माखासे कुइसन एन्सार सोंनाय फिननाय मोखांजों मोखां एन्ड फेस टु फेस नोंथांमोनजोंहाय रायलायनाय बेनो मोनसे अरेल टेस्ट एबा भाइभा टेस्ट स' बेयाव गिनांगौ जेबो गैया नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया कनफिडेन्स लाखि पेसेन्स लाखिबानो जाबाय जे नोंथांमोननि इन्टारभिउआ जाहाथे मोजां जायो आरो बे भाइभा टेस्ट जोबनाय लोगो लोगोनो फाइनाल सिलेक्सनखौ खालामनाय जायो थ' बेखायनो नोंथांमोना जेसेबां हागौ नोंथांमोना सान्तियाव होबानो जाबाय रिफ्रेश खालामनानै गावनि माइन्डखौहाय नोंथांमोना मोजां रिफ्रेश खालामनानै भाइभा टेस्टखौ पास खालामथार आरो बे भाइभा टेस्टआव फेल जायोब्ला थ' साख्रिया जेबो जानो हागौ मानोना बेयाव नोंनि स्किलखौ नायगोन दा बेखायनो जेसेबां हायो नोंथांमोना नाजा आरो गावखौनो स्मार्ट नोंथांमोना दिन्थिनो नाजा इमप्रेस खालामनो नाजा अफिसारखौहाय स' बिनिसिम लोगोफोर लेटेस्ट आपडेट